तामुलपुर जिल्लानि कसुबारियाव जारिमिनारि महाप्रभु गपाल आरो जगन्नाथ थान सत्रसिनि गंस्नि गामियाव खुंनाय जायो। महाप्रभु गपाल आरो जगन्नाथनि दिन्थि गहाय बा फुरुवा फोरबोखौ बे फोरबोखौ लानानै गासै कसुबारि ओनसोलावनो सिबिनायनि थासारियाव गफबो। गहाय बा फुरुवा फोरबोआव बरधल ताल शंख घन्टानि सोदोब आरो हरिनाम कीर्तनाव गोमखाङो तामुलपुरनि कसुबारि ओनसोला। कसुबारिनि बे महाप्रभु गपाल आरो जगन्नाथ थान सत्रआ 524 बोसोर बारनाय। ओनसोलनि कच कलिता बर' राभा सरनिया कसारि हाजं बायदिखौ लानानै ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिनि गोबां सुबुङा धल ताल शंख बरखा दामनानै श्री श्री गपाल आरो जगन्नाथ थान सत्रनिफ्राय गहाय बा फुरुवा फोरबोखौ जागायदोंमोन। बेबायदिनो रायजोफोरा बैसागुनि 6 खालारसिम गामि गामि थांनानै नाम कीर्तन खालामनानै गहाय बा फुरुवा फोरबो फालियो आरो बिदिनो महाप्रभु श्री श्री गपाल आरो जगन्नाथ थान सत्रनि बे गहाय बा फुरुवा फोरबोआ 20 एप्रिल एबा बुधबार खालि जोबनानै थाङो। আমাৰ মহাপ্ৰভু শ্ৰী শ্ৰী গোপাল আৰু জগন্নাথ থানত্ৰই প্ৰত্যেক বছৰে আমি 1 বহাগৰ পৰা 6 বহাগলৈ আমাৰ যি 7খন ৰেভিনিউ ভিলেজ গাঁও আছে সেই গাঁওখনত প্ৰত্যেক দিনে আমি এনেদৰে প্ৰত্যেক বছৰে আমি বহাগ বিহু উপলক্ষে প্ৰত্যেক ঘৰ গিৰিত আমি প্ৰৱেশ কৰি আমি বা গোহাঁই লৈ ফুৰোঁ আৰু আমাৰ ইয়াত বিভিন্ন জাতি জনজাতি আমি একত্ৰিত হৈ আগৰে পৰা আজিলৈকে আমি একতাৰ দলেৰে বান্ধ খাই আমাৰ এই অনুষ্ঠানটি আজিলৈকে নিয়াৰিকৈ চলি আছে। এইটো এটা আমাৰ খুব গৌৰৱৰ কাৰণ। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट समनि रादाब।